गसाइगाव बीएड कलेजाव जोङो दिनै मोनसे नेशनेल कनफारेन्स खालामदों आरो बेनि आयदायानो जाहैबाय स्ट्रेस मेनेजमेन्ट नारसिननायखौ जोङो सामलायनाय जेनेबा जोंनि आगदानिफ्राय आगसिनिफ्राय उननिफ्राय सिगांनिफ्राय गोबां रोखोमनि जेंनाफोर फैयो नारसिननायफोर फैयो बे नारसिननायफोरखौ जोङो मेनेज खालामनो हानांगोन सामलायनो जों हानांगोन आरो सामलायनांगोन सामलायोब्लासो जोङो मोजाङै थांनानै थानो हागोन दा जोंनि जिउआव नुजाथिनाय माखासे जेंनाफोरखौ जोङो बोरै सामलायनो हानो बोरै इफेक्टिभलि जों मेनेज खालामनो हानो जोंनि रागाखौ जोंनि गिनायखौ जोंनि लाजिनायखौ जोंनि गोसो बायनायखौ जों बोरै दबथायनो बेफोरनि थांखिजोंनो जों दिनै मोनसे नेशनेल लेभेलनि कनफारेन्स खालामदों बे हाबाफारियाव इनागुरेल सेसनाव गाहाय आलासि महरै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी सार बिथाङा फैनानै मोजां बिबुंथि होलांदों आरो लोगोसे अरुणाचल प्रदेशनि राजीव गान्धी इउनिभारसिटिनि प्रफेसार जयादेबा साहु बिथाङा फैदों रिसार्च पार्सन हिसाबै गुवाहाटी इउनिभारसिटिनि सासे रिटायार्ड प्रफेसार डिपार्टमेन्ट अफ एजुकेशननि नीलिमा भगवती मेडाम बिथांमोनहा सानैजों रिसार्च पार्सन हिसाबै बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि गियानखौ जोङो बयबो बेयाव मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेयाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा थुलुंगाखांगोन होननानै आङो मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि एडप्टेड स्कुल जोंनि गसाइगावनिनो गसाइगाव बीएड कलेजाव खाथियाव थानाय हाब्रुबिल हाई स्कुल बे हाई स्कुलनि थाखो 10 नि फरायसाफोरखौबो जोङो हांख्रायहरदों बिथांमोनहा 25 जननिबो बारा बेयाव फैदों आरो फोरोंगिरि फैदों जोङो मिजिंथिदों जे 25 जननि बारा थाखो 10 नि फरायसाफ्रादि बेयाव बाहागो लाफैदों बिथांमोननि गेजेरजों समाजाव मोजां मोनसे मेसेज थांगोन आरो जोंनि समाजाव नुजाथिनाय जर'खायै फरायसा समाव नुजाथिनाय सुइसाइड जानाय बिरि सोबनाय जौ लोंनाय फेग्रा मुवा जानाय गावनि लेखा फरायनायखौ नागारनानै आला खाला जानाय बेफोरबायदि जेंनाया एसेब्लाबो सुस्रांजागोन होननानै आङो मिजिंथिदों जों थारैनो गोजोननाय मोनदों दिनैनि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिमानिफ्राय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय रिसोर्स पार्सन हिसाबै बाहागो लागिरि हिसाबै बेयाव फैदों आरो गोबां रिसोर्स पार्सन बिथांमोनहा बेयाव दिनै पेपार प्रेजेन्टेसन होगोन आङो बेखौनो होप खालामदों जे दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों जों मोनसे कनक्रिट आइडियाखौ जों मोननो हागोन जोंनि जिउआव फैनाय स्ट्रेसखौ जोङो बोरै जोङो मेनेज खालामनो हागोन बेनि सायाव आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो लोगोसे आङो साबायखर बावगोन गसाइगाव ओनसोलनि मेडिया पार्सन बिथांमोनहा लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आं जोबोरै गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे मोजां मेसेज थांगोन होननानै आङो मिजिंथिदों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।